हेल' गाइस, नै आं हारसिङै बेरायफैदों सेरफांगुरि स्लुइस गेटआव। नायलांदो लोगो जायगाखौ। मोजां नुबायना लोगोफोर? नै दैयाबो स्लुइस गेट खर'नि दै बियो। नायलांदो, आं बानायलांबाय थागोन। मोजां नुयोबा साबस्क्राइब हर, लाइक हर, शेयार हर, कमेन्ट हर। सोरगिदिंनो ओरैबो दै ओरैबो दै। लाय स्लुइस गेटआवबो एसे बेरायहैगोन आं। फुख्रियावबो ना दंलै। बिराद बरिया थान्दा गुसु सिउ सिउ बार बरियाखालै जायगाया। सेंग्रा सिख्ला जिरायग्रा जायगा। स्लुइस गेटआव लानोसै आं। वारिं बरिया जायगा। Let's maybe. Na gaवदों माला हनै ना गावदों ओरै गिदिंलांसां ना खारदों ना गावदों गोजौआवसो गाखोगौमोन आं गोजौआव गाखोजाया हनै
ना हमखांग्रा होनांगौ बेखौ ना हमखांग्रा दुगैगोन फुल सारि सारि साइस नुबाय नै बाट बोरमाबो उन्दुलायथारदों दसे जिरायनोसै बरिया मोजां जायगाया बेरायनो नायदो दैफ्राबो सारि सारि बिराद सुन्दर जायगा मालाय एक्टर एक्ट्रिसफ्रा बावनो शुटिं खालायो खारनाय बारनाय गेलेयो नै दैफ्रा बिराद सुन्दर जायगा ओरै गिदिंनानै नैबे दालां मोनसेजों थांसां हाइरड मोनसेजों नायलांदो नायलांदो हाइरड मोनलांसै हाइरड मोनहैसिगोन आरो आं थाङै थाङै ओरै हाइरडजों गिदिंनानै ओरै हाइरड मोनसेजों फैफिनबाय बिराद साइज जायगा एक्टर एक्ट्रिसफोर मालाय शुटिं लाग्रा आंबो बेवहायनो एसे भिडिअ खालायफैबाय लोगोफोर दे अब्ला दोनथ'लायसै मोजां नुयोबा साबस्क्राइब हरदो लाइक हरदो शेयार हरदो कमेन्ट्स हरदो लोगोफोर एसे लांबावनि बै हाइरडसिम लाबावनि माने गथ'फोर दाव गावनाय एक्टिं लालायथारदों हनै नायलांदो बिराद सुन्दर जायगा होनो बेखौ बार सिउ सिउ बार खोलो खोलो हाब मा गावखोब्रा बाबुमोन मा गावखो दाउसिन गावदों हा दाउसिन गावदों बोरथो दाउआलाय बोरसो भिडिअ खालायदों दा